सिरि सिरि माइख्लाय बाक्सानो माइसालाय माने पियाबा अ माइख्लायनो बायथाकनि सालायमों सिनाय साबो साइमान खायरकमा सोंसा हायनिहाय हाबा खायनो थाङै गोथांनावखौ किफिलिया महायनो कक्टमा गासावै फाइफिखासिनि कक्टमावो अमरपुर साब डिविजन बिसिनि अम्पि तैदु देपानि खरकसा रन्जित देबबर्मा मंगै सालब्रुंनिहाय फुं आसिरि सिरि बोहैबो साबाय बाक्सा माइसियावै बुसलानो स्कुलो तंवै रयमानि उलो हाबा थांमानि पियाबा अ हाबानि गोथां किफिलियानि बाय लेंप्राजाक बोहै दे आयां बुसलाखे सावैमानिया बुफा बियां थांखा गाहामखे बोहैनि अमुक दै भाइनो गामि आमचाय दै जतो बाया सारिनि मकलमुक दै क्लाइजाक बनो खनावैनो थाङै मालायखा दै प्रामथानि अम्पि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सं जोंहारो तिरि फाइबाके अब तीर्थसुम काइतनपारा दुदापा बिसि आन्दार अम्पि ब्लक और चिनी टिप्रामथानि कर्मी खूब एक्टिव वार्कार ताखुब रंजित देबबर्मा ब एक्टिव सम्पिनगर ब्लक कमिटिनि मेम्बार ताई एक्टिव वार्कार होनाय थानाय इलेक्शन ब नसंगारो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट चंमानि हागे बतिनि फुङो बिनि बागानो बुफां तानाहानि थांखा रवातलांगै बुफां तानै जे बुफां बतान माने आबो बुखलायखा आरो ताइ किसा आलका बेदेक गचाजाक आबो बाय आबो साकानि कलाय थायो बिनि बखरगो कलायै आरो न बजानारि तंखा अ बिनि बागानो न मुलो ब्लकनि बर' रुथुगै थाङै आरो कुथै बनो थाङै मानखा